दिनैनि हाबाफारिया हा राननाय हाबाफारि सिमुलटापु जे बिजिआर हालामाव थानाय बिजिआर हायाव थानाय रायजो राजाफोर दिनैनिफ्राय 72 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बेवहाय रायजो जादों। बे समाव भारतआ जास्ट उदांस्रि जादोंल'मोन, बे समनिफ्रायनो रायजो जाबोनाय। नाथाय दिनैसिमबो जोंनि मानसिफ्रा बे बिजिआराव थानाय रायजो राजाफ्रा हानि मोन्थायखौ मोननो हायाखैमोन। आं मोनसे बाथ्राखौ रोखा बुङो, बिपिएफनि समाव 2013 मायथाइसिम पिजिआरनि हाखौ गोरलैयैनो बानायनो हायोमोन। नाथाय दिनै 2013 मायथाइनि उननिफ्राय बिजिआर आरो पिजिआरनि हाखौ गोरलैयै बानायनो हाया, जायनि थाखाय खोब खस्थ' जों स्ट्रागल खालामनो गोनां जादों। थारमाने मोनसे खोन्थाया रोखा, बिथां हाग्रामानि दैदेननायाव बिथांमोना रावबो जाति जनगोष्ठी आरो गावनि फिसा बर'फोरनोनो हा होनो गोसो गैयामोन, जायनि जाहोनाव हा होआखैमोन। दा जोङो हा होनो थांगासिनो दङ। मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा गावनि आखाइजोंनो हानि फोरमान बिलाइखौ रानदों, फाट्टा बिलाइखौ रानदों। बे समाव मा होनदों बिपिएफनि मानसिफ्रा, ओइ जोंनि बिपिएफनि मानसिफ्रा प्रमद बर'नि आखाइजों होनाय हा फाट्टाखौ लानो नाङा, बेयो इउपिपिएलनिफ्राय होनायसो, जोंनि सरकार फैबा जोङो होगोन। दाना नोंथांमोननि थ्रुयै आं मोनसे कुइसन खालामनो नागिरदों, 17 बोसोर नोंथांमोना बर'फोरखौ खुंनो मोनदोंमोन, साबैसे बर' हारिनो नोंथांमोना बर' फिसानो हा होखो? बर' फिसानोनो हा होआखैब्ला गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनो बहा हा होनो बिसोरलाय? होखाया। आरो मोनसे खोन्था आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंबावो, जाय 17 बोसोर बिथांमोना थगायबोदों, नेक्स्टआवबो बिथांमोना जे थगाया बेखौ रावबो दासा। मानोना हाग्रामाया मोनसे पार्टिनि खाथियाव बर' ख्रिस्टियानफोरनि एगेन्स्टै मोनसे एप्लिकेसन होदों, मेम'रेन्डाम होदों। मा होदों बेखौ नोंथांमोना आंनिख्रुइ साबसिन मिथिखायो। माने कमप्लेन होदों, प्रमद बर'आ ख्रिस्टियान गिर्जा लुगासिनो दङ, ख्रिस्टियानफोरनि बारायगासिनो दङ, थाखा फैसा होनानै गभर्नमेन्टनि खामानि लब देखायनानै ख्रिस्टियानाव बर'फोरखौ ख्रिस्टियान धोरोमखौ सोगासिनो दङ होननानै जा बदनाम होनाय, बे बदनाम होसेयावबो लाजिया फांजिया हाग्रामाया दिनै खाम्फा बरगयारि हाग्रामा महिलारिया गिर्जा थांनानै भुट भिक्षा खालामहैनाया, बिबायारि बायदि लाजिं बाथ्रा। मानोना धोरोमखौ लानानै दिनै बर'खौ खावस्रा-खावस्रि खालामनो नागिरनायानो बिपिएफमोन। आरो बे बिपिएफनि जे दिनै बर'फ्रा भट होआ बे रोखा। आरो बिपिएफनि आखाइजों नेक्स्टआवहाय हा मोनगोन होननानै रावबो रायजो राजाफ्राबो दा सानखाथोंसै। दिनै खय बिगा हा होनाय जादों आरो बिगा हिसाबै आं एक्जेक्टलि गोसोआव गैया, 75 न'खरनो जोङो हाखौ होग्रोनो नागिरदों। गोबां जायगायाव गसाइगाव महकुमायावबो सरकारि हायावहाय आयेन बेरेखायै थाफैनाय दं, बेफोरखौ मा राहा लामा लागोन? नाय, आयेन बेरेखाया माखौ होना बेखौ जोङो सिस्टेमेटिकेलि थांगोन। दा 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनि सिगां जायफ्रा बिटिसिआव थादों बिसोरखौनो बनाफाइड होननानै बुंदों, बनाफाइड सिटिजेन होननानै बुंदों। बे बेलायाव आं थोंजोङै नोंथांखौ माने इलिगेल होननानै बुंनो हाया। बेखौ जोङो डकुमेन्ट्सफोरखौ नायग्रोगोन, लिगेसि डेटाखौ जोङो प्रुभ खालामनांगोन। बिनि गेजेरजोंसो नोंथाङा लिगेलखौ जोङो नायनो हागोन। गतिके जोङो नायनानै मानसिखौ नायनानै बियो इलिगेल बियो लिगेल इदि होननानै जोंनाव बुंनाय बाथ्रा फैनो हानाय नङा। जों गासैखौबो फर्मेलि नायनांगोन। गोबां जायगायाव बेबायदि गोबाव बोसोरनिफ्राय बर'फ्रा रायजो जाबोनाय दं। हाजार दं, हाजार दं, माने हाजार दं। 34 जौखोन्दो बर'आल' बिपिएफनि दिनाव हा दङमोन। जोंनि दिनाव मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा 40,000निख्रुइबो बांसिन न'खरनो हानि पाट्टा राननानै होबाय आरो दा होनो थांगासिनो दङ। बाक्सायाव बावैसोनो जोङो 5,000 न'खरनो हा होगोन, चिराङाव जोङो 9,000 मानसिनो हा होनो थांगासिनो दङ। आरो मा मावबावनो, बेनो जोंनि मेइन खामानि। बेनि थाखायनो एनडिएफबि अस्त्र मोन्दोंमोन, हानि थाखायनो बिएलटिनि जोनोम जादोंमोन, हानि थाखायनो एबसुनि मुभमेन्ट जादोंमोन, हानि थाखायनो बिपिएफनि मा होनो भलन्टियार फर्सनि मुभमेन्ट जादोंमोन, उदयाचल बिदोंमोन पिटिसिआ। बेफोरबायदिनो गोबां दं। नंखायनो हायाव जों कमप्रमाइज खालामा आरो हाखौ साफ्रोमबो बनाफाइड सुबुंनो जोङो होखागोन। थेंक इउ।